फ्रेंड टीवी नहीं करते मैम का वीडियो देखेंगे अभी प्लीज मामा पुराना को से नानी को हेलो किया मत नानिया इसी खिला नानी को नहीं small letters ABCD for say Spider-Man will teach you ABCD okay चलो write A now this is small A हाँ different को पूरा ही में था माँ खलम ना गुन्ना गन भी मैं शॉपरा and then हाँ you need to write all this A okay you like it good girl no TV naik asli ini pre off kalam moncang dan kartu kena rimpre मेहर बंद हो गया वो अंकल ने बंद कर दिया आ जाओ इधर अपने आप बंद हो गया आ जाओ माँ अंकल को पुंगा मार करेंगे ठीक है I didn't do that asila minci bawa indang dom sambal lo bane खावे चलो रो हम मम्मी क्या बना रहे देख के आते हैं ओके 1 सेकंड अयो लौतर फाइनली क्या बन रहा है look at the my chapatis and आलू मटर का सब्जी ये इधर नहीं रुचिजन आलू मटर टमाटर बेसिकली लो खालामनो बा मा खालामनांगौ आइडिया होनि आं गैप दोननांगौ गेजेर होमबा मा जायो गोलिफ्लांबाबो ससेल' गोलैयो गासिबो गोलैया go there go go there I show to my mom Good. अभी हम दूसरा बनाएंगे What's the time now, Meher? 12 o'clock. I will not sleep. I will just play 2 minutes and I will sleep. Moeniयाव कि बे फ्रकखौ गानो सोरबा हो Good morning guys नै फुंनि साहा मोनलोंबाय जोंबाजेबो मालाय बिजि दामानि नानियाबो ब्रास खालामगासिनो सिखारबाय Good morning everyone. Welcome back to your channel. आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ नोंथां मोजाङै दङ सुपार ओमफ्राय मोजां खबर चेयाराबो सफैबाय सिं सानाया खम जासिगोन नों सिं सागासिनो दामानि बिरादनो सानैनाबो बैक पेन नहीं हो रहा एक्चुअली कुछ तो पेन हो रहा है फुल वो बैठे रहने से पाँव सब दुख रहा है लकड़ी पे बैठ के रहने से चेयार गंसे फैबाय नायनोसै माबायदि बेखौ इउज खालामनानै सप्तासे मास मोनसेसो बेस्ट थिं नोंथाङा मा खालामनो हायो सोरनोबा समाय होनो With that said, good morning everyone. Welcome back to the channel. आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङैनो दङ नानिया ब्रेकफास्ट खालामखांबाय जोंबो ब्रेकफास्ट खालामखांबाय अफिसनिबो एसे खामानि मावबाय दिनैनिफ्राय जोंना लकडाउन होमबाजेखौ नायनो मा खालामदों मिटिं दं मालाय मिटिं दे होमबालाय दिनैनि भिडिअखौबो स्टार्ट खालामदिनि नोंथांमोनहा नायलांदो दे साथामजों थांगासिनो सारि माला थिखोनांगौ ससे हेल्प खालामलायनोसै ओमफ्राय सबसे एक्साइटेड जोंना नानि कुछ भी नहीं है तेरे लिए पापा के लिए
लिफ्टआ गाज्रि जानानै दं सप्ता खनसे जाबाय नै बुरिया थांफिनलायबाय मिटिं दं 11:30 नै लायनानै फैनोसै जोङो सानैजों नानिजों आंजों एसे गिदिर थ' गिदिर बोरै थिखोनानै लांनांगौ जाखो थिखोनायनि Oh, it's heavy, Meher. What? It's heavy. Help you. You want to help? It's okay to go stairs. Chicken and lagna go. Open this. Nani, I'm not excited. Open this. Okay, okay. Nani ni catchy. Nani ni catchy. Super. Let's see what's inside my head. Naik full asapidang. Beko assemble kalam nangu. Rengna rengale Meher. Yes, it's a bigger. Can you assemble this? Okay. Assemble kalam na rengna rengan like. Enjoy by seat. Fix kalam na gijir kita nunga. Ni very simple. Ipe screw mari nango. Screw ato kai kaden. Hey, try beko बहुत बन चाहिए नहीं आशीने जा बजे Yes. Wow. सिलो जिरायनानै माथो मोजां मोनथारो डिफरेन्सखौ हमनो हायो What is this? The planes. Ooh. I have to catch it from here. That means children. Hey. Oh no, you got down my head. See, Papa. गेले तो त्यसै दोसे गुड आफ्टरनून लिगफर आज हम बना रहे हैं रसम चावल छाछ एंड द आलू भाजा आलू इज बैक लॉकडाउन शुरू और आलू वापस आ गया हमारे पास नंदाना स्पेशल दंखायो मैयानि आग्लायनायसो ना बाथोन नैबे पएमखौ सन्जीब ब्रह्मआ हरदों बिथाङा बिमानि उपराव बिराद मोजां मोनसे पएम लिरदों नोंथांमोनहा स्क्रिनाव नुबाय जानो हागौ पज खालामनानै रिडबो खालामनो हागोन नोंथांमोनहा थैंक यू सो मच सन्जीब ब्रह्म नोंनि पएमा बिराद मोजां ओमफ्राय कन्टिन्यू राइटिं स्टप दा खालाम बेखौ ओमफ्राय नोंथांमोनहाबो कमेन्ट खालामनानै खोन्था पएमखौ फरायनानै माबादि मोनदों नानिखौ जाहोगोनसोलै ओमफ्राय नै आलासिफ्रा नेगासिनो नुदोंना नुराखैथाय जै टाइम जाबाय 2टा होमबाथाय बिसोरबो फैखायो थिग टाइमाव फैयो माब्लाबाबो लेट खालामा कल चुपचाप नै नानिया जाखांबाय ओमफ्राय आसोलफ्रा नेगासिनोलै एसे माइरं हैनोसै र' जागोनथोंसै बिसोरबो नायगोन बेसाराफोर नेबाय थाबाय जादो उखैथारबायमोन बेसार नै लोगोफोर ओंखाम मोनजाबायलै खुनुरुखुम आलु भाजा ना बाथोन बे जाहैबाय रसम नम्बाजै संनाय छाछ इनवानै आय्य रागा जोंदों आंखौ रागा जोंदों मिस्टि दय जागासिनो देलै रायजोफोर जाग्रोदिनि बिराद उखैबाय गाज्रि दामोनसै दे What shape is this, Meher? देखो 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 फटाफट. Circle. How many sides? No sides. Very good. What shape is this? Oval. How many sides? No sides. What shape is this, baby? Triangle. How many sides? 3 sides. What shape is this? Square. How many sides? 4 sides. Hello everyone. Welcome back to channel Nakshak Kalmatan. Nani airport. कैमरा में साथ खेलोगे हाँ नहीं क्यों मेसेज फैलायबाय नानिनि स्कुलनिफ्राय अनलाइन क्लासेसा स्टार्ट जाफिनलायसिगोनलाय सानसे बाद सानसे ना समबार बुधबार ओमफ्राय शुक्रबार शनिबाराव जोंना क्लास जागोन बिमाफोरनि नै जोंना बुरिया साहा बानायबाय क्या क्या है इसमें काढ़ा टाइप्स बना रहे हैं ये सब कुछ है इसमें 2-3 लौंग डाला डबल पानी लेना है फिर 2-3 लौंग
एक ये बड़ी इलायची है, फिर आई टुक सम cinnamon and then I put this leaf inside. फिर ये तीनों लेके थोड़ा काली मिर्च सब लेके थोड़ा सा उसको कूट दिया, फिर अंदर डाल दिया। बोरिया कोरोना कार्सिकल कोरोना सिरप। कोरोना सिरप न'फ्रावनो होम रेमेडि खालामाबाथाय उपाय गैला मा खालामनो। नै नानिया सिखारबाय ओमफ्राय गाइखेर लोंगासिनो। नेल पॉलिश Dry already. क्या लगाती है तू भी नो। देले लोगोफोर होमबालाय दिनै भिडिअखौ बावनो एन्ड खालामसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, चैनलखौ सब्सक्राइब खालामदो आरो लोगोफोरजों शेयर खालामनो दबाव। Until the next one, take care. Bye bye. Super.